खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 कार्तिक 1436 मायथाइ एबा 5 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। फोथायथिनि आंखाल जागोन, गोसोआबो गोजोन गैयै जागोन। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। आरोबाव होंगो दोंगो जागोन। थांना थानाया दुखुनांथाव जानो हागौ। खरसाया बांगोन। मुलाम्फानि खाबुफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। वृषभ राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। सहायनायनि आंखाल जागोन। गावनि नखरनि सावस्रिखौ जोथोन ला। नों बिफानि मदद मोनगोन। फालांगियाव गोब्राब जानो हागौ। नखरा ज' जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। गोसोआ जिरायनो हायै जागोन। गावखौ सामलाय। ओंथि गैयै रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायावबो समानथि लाखि। फालांगियाव सोलायनायनि खाबु दं। आरोबाव होंगो दोंगो जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। कर्क राशि। खुसि आरो गावखौ फोथायनाय थागोन। फरायनायाव गोसो जागोन। सोलोंथायारि आरो मेलेमारि हाबायाव सनमान थागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। सिंह राशि। गोसोआव जौगानाय गाहाय थागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। मेलेमजिबि हाबा मावनाया आयनि फुंखा जानो हागौ। फालांगिनिफ्राय मुलाम्फाया बांगोन। सासे लोगोनि हेफाजाबाव आयआ बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों खमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 3। कन्या राशि। गोसोआ खुसि जागोन। गावखौ फोथायनाया गोजौआव थागोन। फरायनायाव गोसो जानाया बांगोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। मेलेमारि हाबायाव नों मान मोनगोन। आयआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। तुला राशि। गोसोआ जिरायनो रोङै जागोन। गावखौ सामलाय। ओंथि गैयै रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव समानथि जा। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। सोलोंथायारि खामानिनि थाखाय नोंथाङा बबेबा गुबुन जायगायाव थांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। वृश्चिक राशि। नोंथाङा माबा मोनसे सिनाय मोनै गिनायजों जेंनायाव गोग्लैनो हागौ। गावनि गोसोआव थानाय गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव था। साख्रियाव सोलायनायजों दावगानायनि खाबु दं। खामानिनि खाबुआ बांगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। धनु राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। गावखौ सामलाय। बांद्राय रागानिफ्राय गोजानाव था। बिबुंथिनि गोहोमा बांगोन। मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन। बिफानिफ्राय रां मोननो हायो। आयआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। मकर राशि। गावखौ सामलाय। रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव समानथि जा। साख्रियाव खामानिनि जायगायाव सोलायनाय फैनो हागौ। मोनसे गुसुं दावबायनाया नोंथांखौ नोंथांनि आंगोफोरनिफ्राय खाथिसिनाव लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। कुम्भ राशि। गोबां फोथायथि थागोन, नाथाय गोसोआबो जेंना सोमजिहोनो हागौ। गावखौ सामलाय। रागानिफ्राय गोजानाव था। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा नखरनिफ्राय गोजानाव थांनांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। मीन राशि। सोमोन्दोआव थानाय जरानि गेजेराव जानथायनि थाखाय बिसोरनि सोमोन्दोआ लोरबां जागोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों रायज्लायनो सम मोननाय नङा।
जायनि जाहोनाव गोसोआबो एसे गोजोन गोग्लैगोन। सासे हाबा जानाय जरानि मोजां मोनलायनाय जिउआवबो हेंथा सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां गाबआ जादों कमला गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2।